हाय लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम आरो लाइक शेयार खालाम। जुदि नोंथांनि भिडिअ'आ नोंथांनि चेनेला आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बड'लेण्ड क्रिएटर इउटुब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। जुदि नोंथांनि भिडिअ'आ लिरनायाव जुदि फैया, बोनायाव जुदि फैया, अब्ला नैबे भिडिअ'आ नोंथांनि थाखायनो बानायजानाय। जुदि नोंथाङा लिरगोन बाहाय गोसो बाहाय जुदि लिरनायाव जुदि नोंथांनि भिडिअ'आ नुजाफैयाब्ला अब्ला बेनि थाखाय नोंथांमोन आं बे भिडिअ'खौ बानायनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोनहा सिगाङावनो क्रमआव थांनांगोन। क्रमआव थांनानै सिगाङाव नोंथांमोनहा क्रमआव थांनानै बेनि उनाव बेनिफ्राय क्रमआव थांनानै इउटुबाव जुदि नोंथांना बेवहाय इउटुब गैया अब्ला नोंथाङा इउटुब चेनेल सार्च खालामनानै बोबानो मोनगोन। बेनिफ्राय नोंथांमोन नैबेयाव थांनांगौ। बेनि उनाव बेहाय गोजौआव मोनथाम दट नुनाय दङ, बेहाय थांदो। बेनि उनाव माय चेनेलाव थुनानै होदो आरो बेनि उनाव बेबायदि पेज ओंखारगोन नोंथांमोन। बेनिफ्राय आरो नैबे भिडिअ मेनेजार लिरना दङ, बेवहाय थुनानै हो। बेनि उनाव नोंथांनियाव पेजआ बेबायदि खुलिना फैगोन। बेनि उनाव नैबे आगसिथिंजाय चेनेल लिरनाय दङ, बेहाय थुनानै हो। बेनि उनाव बेनि पेजआ बेबायदि ओंखारगोन आरो बेनिफ्राय बे चेनेलनि मोननै बारनानै गाहायाव मोनथाम बारनानै गाहायाव एडभान्स होननाय मोनसे लिरनाय दङ। बे एडभान्सआव थुनानै होब्लानो बै पेजआ ओंखारहैगोन। बेयाव बिदि थुनानै होबानो जाबाय आरो बेनि उनाव नैबेहाय गोबां दं। नोंथांनि कान्ट्रिखौ सेलेक्ट खालामनानै ला। बेनि उनाव नैबे गाहायाव आंनिया बड'लेण्ड क्रिएटर लिरनानै दोनदों आरो बेवहाय नोंथाङा गोबां लिरनानै दोननो हाबावगोन। जेन'बा निउ बड' भिडिअ आरो जेन'बा हाउ टु डाउनलड, हाउ टु मेक, बेबायदिनो नोंथाङा गोबां लिरनानै होनो हागोन। आरो बेनि उनाव नोंथाङा बाहाय गोबां माखासे बायदिसिना नैबेवहाय नों वेबसाइट दोननो हागोन आरो बेनिफ्राय नैबेखौ एलाउड होनानै नैबे सेभआव थुनानै होबानो जाबाय। अब्ला बियो सेभ जानो सुरु हमगोन। अब्ला नायदो नोंथांमोन, आंनिया सेभ जाबाय। दानिया जों नायदोनि इउटुबाव थांनानै। बेनि थाखाय नैबेहाय थांनानै नोङो सेभ वेबसाइट होदो। हाउ टु एडिट, हाउ टु डाउनलड, हाउ टु चेन्ज। बेवहाय आंना बड'लेण्ड क्रिएटर, बेनि थाखाय आं बड'लेण्ड होनबा नुबाय नोंथांमोनहा आंना नै बयनिफ्राय जौसिनथाराव नुजाफैदों। अब्ला बाहाय थुनानै होयोब्लानो आंनि पेजआ ओंखारबाय। थिग बिदिनो नोंथांमोनहाबो बानायनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। बेखौनो आं
बयनिसिमबो गुरैयै हांख्रायहरनाय थाबाय आरो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै।